Sona, rupa, ada dan desa besatunipaibo gedesin muda. Sona, hira, muta, hokolo pura gian, sokolo pura eta dami bostu hai berkese. So, jeng wisdom ni miliko naini. Ami gyanor ekta gyanor bikoi ka ami sa. Wisdom menebla, wisdom just knowledge, long na. Gyan kali gyani na hoy. Jeng jela wisdom kurai sayo. Jangan kusuhu. Patah mencet harapra. Touch, aye aye. No, gila biar mencet harap hone. Aye.
Sunil le Masuk sini aja ya. Dari sini akan mengatur masuk ke sana. Dia tuh serius baik di improvisasi isi kilan naik baik. Lain hole kena punishment. Hah? Mana bunuh-bunuh nggak ngle? जोंना देग्लायनि CYDP नि प्रग्रामनि डाइरेक्टरा बेनो मा रोखोम जादों सार देग्लायना प्रग्रामा बहुत मोजां जादों बहुत मोजां ना गाज्रि नङा दा गोलोम जोबलायबाय जोङो नै आच्छा गोलोम जोबलायथारबाय जोङो ओरैबायदि गरम गरमा आरो जोंहा बिथाङा जाहैबाय बे प्रग्रामनिनो प्रेसिडेन्ट CDYP निनो मा रोखोम जादों सार औ बिराद मेहेरबान जादों प्रग्रामा आच्छा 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 दे खेला नायदोंना आयं खेला नायदोंना बै दे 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 फैसा मोनसिलाय हरै जुदि नोंसोर आथिङा दिन्थिलांब्ला फैनो हागोन आरो जुमालाय दाउन होननायाव जुदि ओरै खालामोबा माने मा खालामगोन माने टु up down मोजां खोनासंखा मोजां खोनाफैनांगोन
खोनाफैयाखिसै मोजाङै बेटारि सोरबा बुंग्रायालाय मास Ready? 10, up, 10, up, 10, up, 10, up, 7, जों दा बे समाव वासरुममोन अननानै बयबो गसंदो जोङो वइसिं पर्चा आवगायलांसै अब्ला खाथियाव दङ बयबो पर्चा What is the purpose of Lord, you guide us, you lead us, you help, you care us, you ever us. Please, hallelujah, please, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों जोंनि बावैसो उन्दैथोर CYDFनि जे प्रग्रामनि एक्टिभिटिस जाना थांनायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दङ। तो बेवहाय गोबांथार जोंहा बोरगोनां बा फुरा ब्लेसेड प्रग्राम जोंहा जादों। तो बेनिखायनो आफा इसोरखौ हामबाय होनो आरोखि ना। आरो बाकी प्रग्राम नोंथांमोननो आङो देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। तो जाय बिथांखौ नोंथांमोना दायो नुगासिनो दङ बियो बे प्रग्रामनि सासे सेक्रेटारि, बिथाङानो लिड खालामदों गासैखौबो। आरो बेजों लोगोसे अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबावदों। बेयाव थानाय गासैबो युथ्सफोर, गथ'फोर ना, सेंग्रा सिख्ला गासैबो आरोखि ना, इसोरनियावहाय गावखौहाय खाथि सोमोन्दो खालामनाय, गावखौ इसोरनियाव सेक्रिफाइस खालामनायखौ बे प्रेजेन्ट वर्शिपनि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों। आरो बेनिखायनो आं नोंथांमोनजों बुंदों बे प्रग्रामा बिराद बोर गोनां, आशीर्बाद गोनां जादों आरोखि। तो बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामदों। आरो बे प्रग्रामखौहाय आसा खालामो इसोरनि अननायजों जोङो फैगोन बोसोरावबो जों दिनै मोननो हाबावगोन होननानै जों मिजिंथिदों आरोखि। तो बिराद मोनसे हार्ट टाचिं मोनसे बेबायदि प्रग्राम जोंहा दिनै जानानै थांबाय। बेनिखायनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरोखि ना। आरो जायफ्रा बेखौ खस्थ' खालामदों बिथांमोनखौबो हाजासे हामबाय होनो आरोखि।
जानाय बाहाय दङ आरो सेंग्रा सिख्ला दङ दा आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबो जिसुनि मुङै हामबायो दे आङो दाननि सोमोन्दै दोंसे मेथाइ खनगोन दा अननानै खोमसि मुलुगाव जेरावबो जेरैबो स्रांजाबाय बेनो बुंनांगौ दे जिसुआ खोमसि मुलुगाव जेरावबो जेरैबो स्रांजाबाय सोर होनो हायो सोरांनिनो सोर होनो हायो सुगोजोनखौ सोर होनो हायो सोरांनिनो सोर होनो हायो सुगोजोनखौ बेजों बुंनांगौ दे जिसुआ बिथांमोना पानिशमेन्ट मोनदों साइलेन्ट डान्सनि लिरनांगौ आखाइ एसे गोजान गोजान थानांगोन खाथि खाथि थांनो नङा नांगोन लिरनांगोन नालाय आखाइ फोरनांगौ दा ओरै नायग्राफ्रा गोगोम जोंहा रेडि 1 2 एक्सन खालामग्रो एक्सन खालामदो बिरदो दे रेडि बिरि बिरि मोसादो दे 1 2 3 बिर दाबो होनांगौ दाबो जायाखै ओरैसो ओरै मोजां नायनो नोंसोर पाब्लिकफोरा ओरै नालाय ओरैसो मोसानायाबो दे गोदोर सोमावनांगौ दे 1 2 3 जायाखैना बिदि थाबायनो दे जाबाय दे निमाहा होबाय